दा नैबे भिडिअआव जोङो थाखो 9 नि सोंथि 2.1 नि फ्राय सावरायगोन। दा जों 1 नम्बर सोंथिखौ मोनसे सिगाङाव भिडिअआव सावरायखांबाय। दा बे भिडिअनि लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ, नोंथाङा नायाखैब्ला नायनानै लानो हागोन। दा जों आद्रा थानाय सोंथिफोरखौ नैबे भिडिअआव सावरायगोन। दा समखौ बिदिब्ला बारहोआजासे जों जागायदिनि। दा जोंहा फैदो नै नं सोंनाय बिदां 2.1। दा सोंथियाव दङ गाहायनि मोनफ्रोमाव एक्स स्क्वायरनि थाफादेरनायखौ लिर। दा जोंहा बेवहाय एक्स स्क्वायरनि थाफादेरनायखौ लिरनांगौ। दा थाफादेरनाया मा जिनिस? थाफादेरनाया जाहैबाय कनस्टेन्ट होनो बेखौ इंराजियाव। दा बेवहाय नैबे राशियाव जोंना 2 दाजाब एक्स स्क्वायर प्लास एक्स दा बिदि दङ। दा बेवहाय जोंहा नैबावहाय जेबो गैया, माने जोंहा बेयाव मा थायो? जोङो एक्स स्क्वायरखौहाय जों जायखिजाया अनजिमाखौ जों 1 जों सानजाबोबा बेनो बे मोनगोन। दा बेवहाय जोंहा 1 थाखोमानानै दङ। दा नैबावबो 1 थाखोमानानै दङ। दा जोंहा एक्स स्क्वायरनि थाफादेरनायखौ लिरनांगौ जायोब्ला जोंहा नैबाव मा दङ होनो थाखोमानानै दङ, जोंहा 1 थाखोमानानै दङ। अब्ला जोंना एक्स स्क्वायरनि थाफादेरनाया 1 जागोन। अब्ला जों बेखौ फिननायाव माबायदि लिरगोन? 2 दाजाब एक्स स्क्वायर प्लास एक्स, बेयाव एक्स स्क्वायरनि थाफादेरनाया जाबाय 1। दा जों फिननायखौ बेबायदि लिरगोन। थिग बेबायदिनो नैबे 2 नाम्बारखौ जों नायदो 2 माइनास एक्स स्क्वायर प्लास एक्स किउब। अब्ला बेवहाय जोंना नैबावहाय मा थागोन? जोंना नैबावहाय नैबेयाव 1 थायो होनदोंना? जेबो गैया माने जोंना 1 थायो। जों माने x into 1 equal to x लिरनो हायो। दा बेवहाय जोङो 1 थाखोमानानै दङ। दा होनब्ला नैबेवहाय जों 1 थाखोमानानै दङ, ओमफ्राय नैबे सिनखौ जों नायनो नांगोन। सिनाव मा दं जोंना? दानख'। अब्ला जोंना बेवहाय मा थागोन? दानख' 1 थागोन। अब्ला जोंना बिनि थाफादेरनाया जाहैबाय -1। 2 माइनास एक्स स्क्वायर प्लास एक्स किउब, बेयाव एक्स स्क्वायरनि थाफादेरनाया जाबाय -1। थिग बेबायदिनो नैबे 4 नाम्बारखौ नायदो। 4 नाम्बारावहाय जोंहा राशिखौ नाय मोजाङै, √2x - 1। दा बेवहाय जोंना एक्स स्क्वायर बिदाब दं, एक्स स्क्वायर गोनां बिदाब दंना गैया जों बेखौ नायनानै लाग्रोनांगोन। दा बेयावथ' जोंना एक्स स्क्वायर गोनां बिदाब गैया। अब्ला जोंहा मा जागोन होनदों? डिग्रिया जोंना माबाया नैबे थाफादेरनाया मा जायो जोंना? होमब्ला जिहेथु बिदाबानो गैया, अब्ला बेनि थाफादेरनाया मा जागोन? लाथिख'। बिदिब्ला √2x - 1, बेयाव एक्स स्क्वायरनि थाफादेरनाया जाबाय लाथिख'। जिहेथु जोंना बिदाबानो गैखाया बेवहाय। दा अब्ला नैबेहाय मा जागोन? बेखौ नोङो बानायदो। बेयाव हमवार्क हिसाबै थाबाय। आरो आंनो फेसबुकआवहाय पेजावहाय मेसेज खालामनानै हर। आं फेसबुक पेजनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होखागोन। आं नायनानै हरगोन जादों जायाखै। दा जोंहा गुबुन मोनसे सोंथि 3 नं सोंथि, बेवहाय मा होदों? डिग्री 35 नि मोनसे 2 बिदाब आरो डिग्री 100 नि मोनसे बिदाब से मोनफ्रोमनिबो मोनसेयै बिदिन्थि हो। दा जोंहा बेवहाय डिग्री होननानै बुंदों। दा डिग्रीया माखौ होनदों? बेवहाय जोंना नैबे पावारखौनो होननानै बुंदों। दा नैबे पावारखौनो होननानै बुंदों। दा बेवहाय डिग्रीनि सोमोन्दै उनावहाय मोनसे सावरायबावगोन। दा बेवहाय जोंहा डिग्री नालाय, जोंना पावार नालाय, दा पावार गोनां बिदाब 2 बिदाब आरो मोनसेया जाहैबाय 100 नि मोनसे बिदाब से। अब्ला जों बेखौ माबायदि लिरगोन? डिग्री 35 नि मोनसे 2 बिदाबा जाहैबाय 4x 35 - 4। एब्ला नों जिखिजाया होनो हायो, जायखिजाया नैबे गोहोआल' जानांगौ जोंना। बिदिब्ला जोंना डिग्री 100 नि मोनसे बिदाबसेया जाहैबाय 6x to the power 100। दा जों बेवहायबो नैबेनि बायदिनो नैबे 6 खौ सोलायनो हायो आरो नैबे x नि जायगायाव जोङो a निफ्राय z नि गेजेराव जों जायखिजाया मोनसे एल्फाबेट फज'नो हायो। दा बेबायदि नैबे गोहोआल' जोंना 100 जानांगोन।
आरो बे मोनसेल' बिदाब जानांगोन बेयाव प्लास ओरैजाय माबा मोनसे जिनिस होजानाय नङा नैबावबो मोननै बिथिं नालाय जोंना मोननैल' जानांगोन बेवहाय ओरै होदेरनो मोननाय नङा आरो मोनसेल' लिरबाबो बे गोरोन्थि जागोन। दा जोंहा सोंनाय बिदांनि गुबुन मोनसे सोंथि 4 नम्बर सोंथियाव दं गाहायाव होनाय बां बिदाबफोरनि मोनफ्रोमनिबो डिग्री लिर। दा जोंहा डिग्रीया मा जिनिस? दा डिग्रीया जाहैबाय मोनसे राशिनि मोनसे बां बिदाबनि सोलायस्लुनि बयनिख्रुइ देरसिन गोहोआनो जाहैबाय जोंना डिग्री। दा नैबे बां बिदाबाव दङ नैबे मोनसे बां बिदाब 5x³ प्लास 4x स्क्वायर प्लास 7x। दा बेवहाय मोनथाम बिदाब दं, मोनसे मोननै मोनथाम। दा बेवहाय जोंना सोलायस्लुआ अबे x नैबे x नैबे x। दा बेवहाय सोलायस्लुनि बयनिख्रुइ देरसिन गोहोआ अबे जों बेखौ नागिरनांगौ। दा बेवहाय जोंना बयनिख्रुइ देरसिन गोहोआ 3x³ x स्क्वायर x नालाय जोंना x³। अब्ला बिनि डिग्रीया मा जागोन जोंना 3 जागोन। अब्ला जों फिननायखौ मारै लिरगोन 5x³ प्लास 4x स्क्वायर प्लास 7x नि डिग्री समान 3। थिग बेबायदिनो जों 4 माइनास y स्क्वायर। दा बेयाव जोंना मोननैल' बिदाब दंखायो। दा मोनसेल' सोलायस्लु दं। दा बे मोनसेल' सोलायस्लुनि गोहोआ जोंना 2। अब्ला जोंना बेनो डिग्री जागोन। दा अब्ला नैबाव नाय बेयाव 5t माइनास √7 दं, बेयाव मोनसेल' सोलायस्लु दं। अब्ला बिनि डिग्रीया मा जाहैगोन 1 जाहैगोन। दा नैबेखौ नाय दा बेवहाय जोंहा मोनसेबो सोलायस्लु गैया, बिदाबानो जोंना मोनसेल'खा आरो बे मोनसेयाबो जोंना 3ल'। बेवहाय जोंना सोलायस्लु गैया, जेबो x y z जेबो गैया, ABCD जेबो गैया। अब्ला जोंना बिनि जिनाखि डिग्री बे डिग्रीया मा जागोन होनब्ला जोंना 0। नैबेना मा जायो होनदोंमोन 1। बेखौ जों लिरनाय जायाखै, बेखौ नों लिरनानै लादो। दा नैबे 3नि डिग्रीया जाहैबाय 0। अब्ला आसा खालामो बुजिबाय। दा जोंना गुबुन मोनसे सोंथि 5 नम्बर सोंथि बेयाव फैदो। सोंथियाव दं गाहायाव होनायखौ हांखोआरि जौगानै आरो खनक बां बिदाब हिसाबै थाखो रान। हांखोआरि एबा जौगानै एबा खनक बां बिदाब। दा जोंना हांखोआरि बां बिदाबा मा, जौगानै बां बिदाबा मा आरो खनक बां बिदाबा मा जों बेखौ मिथिनानै लानांगोन। दा जोङो बेवहाय नैबे सोंनायनि जेनाखि बिदाबफोर बेखौनो एग्जाम्पल हिसाबै लानोसै। दा नैबेयाव जोंना 5x³ प्लास 4x स्क्वायर प्लास 7x दं। दा बेवहाय जोंना बयनिख्रुइ देरसिन गोहोआ मा क्यूब, नंगौ नामा? सोलायस्लुनि बयनिख्रुइ देरसिन गोहोआ क्यूब। अब्ला बियो मा जागोन खनक बां बिदाब जागोन। आरो जोंना सोलायस्लुनि बयनिख्रुइ देरसिन गोहोआ 2। अब्ला बियो जौगानै बां बिदाब जागोन। आरो नैबेवहाय जोंना 5t माइनास √7 दं। बेवहाय मा जागोन बियो जिहेतु बिनि जिनाखि पावार, नैबे सोलायस्लुनि जिनाखि पावार बेयो 1ल'। अब्ला बियो हांखोआरि बां बिदाब जागोन। दा जोंना सोंनायाव नैबाव होनाय दङ x स्क्वायर प्लास x माइनास x³ y प्लास x स्क्वायर प्लास 4 1 प्लास x 3t आर स्क्वायर 7x³। दा बेवहाय जोङो 1 नाम्बारनिखौ नायनोसै। नै 1 नाम्बाराव x स्क्वायर प्लास x दं। जिहेतु जोंना नैबे सोलायस्लुनि गोहोआ बयनिख्रुइ देरसिन गोहोआ जोंना 2। अब्ला जोंना जौगानै बां बिदाब जागोन बियो। आरो नैबे नैथि सोंनायाव दङ 2 नाम्बाराव x माइनास x³। बेवहाय सोलायस्लुनि बयनिख्रुइ देरसिन गोहोआ 3। बेखायनो बेयो खनक बां बिदाब जाहैगोन। आरो नैबेहाय सोलायस्लुनि बयनिख्रुइ देरसिन गोहोआ जाहैबाय जोंना 1। सोलायस्लुआनो मोनसेल' दंखायो आरो बिनि गोहोआ जोंना 1। बेनिखायनो बेयो 1 प्लास x बेयो मा जाहैगोन हांखोआरि बां बिदाब। दा आद्रा थानाया जोंना मा आद्रा थाखो 3 आद्रा थाबाय, 5 6 आरो 7। 3 5 6 आरो 7 बे मोनथामखौ नोंथाङा हमवार्क हिसाबै थाबाय। बेखौ मायाव गोग्लैगोन नोंथाङा बासिनानै लिरनानै आंनो मायाव हर, मा होनो फेसबुक पेजाव हर, आं नायनानै हरगोन। दा फेसबुक पेजनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होखागोन। अब्ला जोंना सोंनाय बिदां 2.1 आ
जोब्बाय। दा जोङो गोदान भिडिअ'आवहाय नेक्स्टआवहाय 2.2 आवहाय लोगो मोनसिगोन।